खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं। मैया दिल्लीयाव 50 बोसोरनि सासे पुलिसआ सानै लाइमोन आरो सासे आइजोजों गाग्लोबजादों। बे गाग्लोबजाग्रा पुलिसनि मुंखौ एमजि राजेश होनना मिथिनो मोनो आरो बियो डिउटिनिफ्राय फैफिननाय समाव दिल्लीनि राघुबीर नगराव गाग्लोबजादों। गाग्लोबग्रा सुबुंफोरनि मुंखौ कृष्ण सिंह 29 बोसोर, याबराज सिंह 21 बोसोर आरो सासे आइजो जायखौ बे सानै सेंग्रानि बिमा होनना सन्देह खालामनाय जादों। गाग्लोबग्रा सुबुंफोरखौ पुलिसआ हमबाय होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं। गुवाहाटीआव सा 52 प्राइभेट कल सेन्टाराव खामानि मावग्राफोरखौ मैया पुलिसआ हमनो हादों। खौरां मोननाय बादिब्ला बे कल सेन्टार आरो कास्टमार सार्भिसफोरा गोलाव सम 2 बोसोरनिफ्रायनो सरासनस्रा सुबुंफोरनिफ्राय रां थगायबोदों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला पुलिस हानजाया गुवाहाटीनि मोन 8था कल सेन्टार आरो कास्टमार सार्भिसफोरखौ थांनाय बृहस्पतिबारनिफ्रायनो नायबिजिरबोदों आरो मैया समबारसिमाव गोबां सुबुंफोरखौ हमनो मोनदों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे खामानियाव लोब्बा थानाय 3 मास्टारमाइन्डखौबो हमनो हादों आरो 191 सुबुंफोरखौ जेलाव जोबना दोनथ'दों। बिसोरनि गेजेराव सा 47 आइजोफोरबो दं होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं। जायफोरहा टाटा मटर्स कम्पानिनिफ्राय गारि बायनो सानदोंमोन बिथांमोननि थाखाय गाज्रि खौरां। मानोना टाटा मटर्स कम्पानिया फालांगियारि गारिफोरनि बेसेनखौ बारायनो थाखाय थि खालामबाय। खौरां मोननाय बादिब्ला टाटा मटर्स कम्पानिया फैगौ अक्ट'बर दाननि 1 अक्ट'निफ्राय गासैबो फालांगियारि गारिफोरनि बेसेनखौ 3% बारायसिगोन। मख'नो गोनां बाथ्रा दि टाटा मटर्स कम्पानिया बे 2023 मायथाइयावनो गासै खेबथाम फालांगियारि गारिफोरनि बेसेनखौ बारायबाय। बिथांमोननि कम्पानिया फालांगियारि गारिफोरनि बेसेनखौ थांनाय जानुवारि दानाव 1.2% आरो मार्च दानाव 5% बारायदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं। क'क्राझार जिल्लानि जाहारबारि रेन्जनि रेन्जारखौ पुलिसआ खाबाय। खौरां मोननाय बादिब्ला थांनाय रबिबारखालि जाहारबारिनि हाग्रायाव बन लायनो थांनाय हेमेन्थ नार्जारिखौ हाग्रा बिफाननि मावथिफोरा दाय गैयै सुबुंखौ इनायै गावथारनायनि दायजों लोब्बा थानायनि दायआव क'क्राझार पुलिस बिफाना बिथां रेन्जार बिबेकानन्द फाथकखौ हमदों होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।